फेलें जादों होननानै सानो नामा? नङा, आं फेलें होननानै बुंनो नागिरा। आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जिथु सिस्टेम, एडमिनिस्ट्रेटिभ जिथु सिस्टेम, बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो। फुराफुरि जों गायसननांगौ। दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहोम मा होनो? पेरेलेल रायजो बायदि जे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो, बानायनानै लानो हायो आरो दानांगौ। आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि, नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया, गोग्लैया। दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो। आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै। जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया। बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै। बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव चेयार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो। गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया, आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया, अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया। आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय। अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव। बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों। आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना, सिस्टेमनि। गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन। दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय। 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयैनि थाखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरो। मेकानिजम गैया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांमोना बेनिखायनो डेभेलप खालामनो हाया। आरो बिजेपि सरकारा बिटिसिआव फैयोब्ला बिथाङा सोर बुंदों? बिस्वजित दैमारि बिथाङा। बिस्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो। थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै। आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन, बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों, बिनिफ्रायसो खोथा बुंदों। दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय। कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेराव होआ। जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेराव जों गरसेबो बाहायाखै। जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया। बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया, सिस्टेम बुजिया। आरो बेखि सिस्टेमा मा बेखौ बुजियाखै, जानला मानला कमेन्ट होदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया। कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया। बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों। बिस्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया, जों बेसेन दं होननो सानो। खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया। सिस्टेमखौनो बुजिया, सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया। बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मानला बुंलायबाय थायो। बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै, खेरायाखैबो। जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन। बिथाङा मा बकिबाय थायो बकिलांबाय थाथों।